खुलुमखा आं सुजितफ्रा जतन साइमानो आं जुमी टिभिनि एडिटर गानागिनि कुदुमा जरा रुमै ओ जार्नालिस्ट फिल्ड सामंताय दङ बा कक्तमा थुम एबा खबा दखानि बागै खरांनि साव दङ कासे चैनलनि एडिटर सिमिया अल तिब्रा कगरो मीडिया फरमनिबो खरकसा ट्रेजारल एबा खबा रां नायखनायनि जे दायित्व एबा खबा बारजा मानजा दङ एबा खबा मेम्बार सो आसुक आनी 4-5 year ओ जार्नी ओ जर्नलिस्टनि जार्नी बा ओ कक्तमा थुम बेरेबा सामं तामानि बिसिङो आबहाय आंबाय कोनो दिन बा आबहाय अंग्यख पार्टी मंग्र अंग्यख फेकबा मिया खर आबां ताबुकसा जराते वानसुगि मिया एबा को ताबुकसा जराते वानसुगि बाबनो वानसुगि से माया तो जे आबहायबो अंगै मानना हिने मिया साइमानो नरक मुरासिं पारा जे पतिसिरि ड्रपगेट शान्तिर बाजार बखास्तनि ओ जागा कायसा बुरासिं हुकुमो तेरे एबा राजमेला होई दङ इको जागा टीटीएडीसी सीएम एमएलए बीजेपी नि एमएलए तारपरे एमडीसी पदलजन सिनि पूर्ण चंद्र जमातिया सारबरम इनोग्रेशन खाय सो ओ जाथारेति ओ प्रोग्राम न कवरेज खायना बागै थांखा प्रोग्राम कवरेज अंगै पाइमानि याबलो जों आन फेमिलि बागै सब बेराखा आबहाय का आबनि जराबो जों नगो किफिलास का कायसा दुकान आनी दलनि दुकान जों हाबलायखा फेमिलि बाय डिउटी रो पाइमानि याबलो किसा बरबे कवर से मुगिलायखा का आबनि बिसिंसे आचमसा मनाकमा राबार बागाननि लामागो बिसाबे खरकथाम दङ लगतानि फेमिलि मेम्बार्स रक दङ आबहायके बरक एटाक खायना नांखाबाय आबहायकानो चक्रमना चेंखा ताबो ओ जे आनि जे बुखुक ताय ए जे बुकुंते अलरेडी थै अनेक बार नखरका बट ताबो स्टिल आं फुङाव द भिडियो से खायमानलिया अनेक मेडिसिन नामानि आगला ताबो मोटामोटी ठीक न दङ यांते बरक ओ जागा खरथम मिलिगोन आना एटाक खायगा सो आं बरकनो सिनि मानलिया बरक साबो एबा खबा बरकनि पिक्चर नुखा किन्तु आं बरकनि मुं सायमानलिया तो आं आबना कयनाय जारानि ओ भिडियो न नुनाय बा नुइ दंनाय रक जों नरकनि बागैसो सामंताय दं जों थानसानि कक साइ दं जों दखनि कक से साइ दं जों जरा मीडिया फील्ड सामंताय दंनाय जों कय पैसा रां मानि दं जों साबनि बागै सामंताय दं आबहाय आं ताबुसा जरते स्टिल वानसुइ मिया जे खरसा तिप्रासा ngui ताय खरसा तिप्रासानि यागो तिनि आं जाना नांनाय बा चक्र जाना नांनाय बरकाना नुगै मात्र पुइलावनो सुंका नु मीडिया यादबा आंना नु मीडिया सामंताबो सो नु मीडिया का सामंताबो हिन माने लगबायना बरकाना अटैक खायनानि शुरु खालायगा दैट मीन्स बरक साइमानो सितुइनो बरकानो आबहायके अटैक खालायगा सो आबां बेलाखिनो मिया खर हपुं बरक जानो अटैक खालायगा आबो साजागै काबमानिया आं बखा दुखुनागै मा काबखा रिजन खरसा तिप्रासा होई कायसा दफानि बरक होई थानसानि कक सालायमा जरा तिप्रासा हतुतिसे ताय खरसा तिप्रासा न जों आथिखे चक्रबलाय तंनाय माने आर जों जरा मीडिया तंनाय नर किसो वानसुबि जों साबनि बागै खरांतिसा जों नरकनि बागैनो खरांतिसाव नरकनि प्रॉब्लेम अंके नरक कुनो जागागो बाइक एक्सीडेंट अंके साबो सिगां सय जों मीडिया सिगां सय नरकनि कुनो जागागो कुनो आलकाबरा रबे प्रॉब्लेम होय तके साबो सिगां सय जों मीडिया सिगां सय नरकनि कुनो जागागो नरक बुलाय तंका प्रॉब्लेम फेस होय तका कतर रां माइया बैंक माने जे कुनो जागा फोकस खालायना साबो सय जों मीडिया सय आर किन्तु तिनिनो आनी साबा नरक आतिके चक्र मा बा जे बरक चक्रखा आबहायके चक्रखा तामनि बागा आं ताखनो बुजिमियो ख रिजन ताम सो जों जरा मीडिया फील्ड सामंता खायनाय गोबां मा जरा रग आबहायके चक्र जावनि जों नुगिनो तो ताबो आतिखे न तो थांनाय जरा रग जों चक्र जागा ताय बुसु मरक आतिखे खायनाय जों के जरा मीडिया लाइने हिमि तंनाय जों मीडिया लाइने हिमि जों आं बुसुक मान नरकानि सारि मीडिया लाइने जरा हिमनाय रग कयटा बिल्डिं नक स्नामि मानखा कयटा गाड़ी पाइ मानखा कयटा बाइक पाइ मानखा जों बुसु रांमा तखनसो जों दफानि बागै लुकुनि बागै हामजागै जों सामखायतो हर हिन्दियागै साल हिन्दियागै फुङो माइसागै नखरके नगो कि फिलनाय दिना कि फिलिया आबोखिनि सिनि कुनो ठीक करे जों सादों वाति मानजागै तामनि बागै सुदु नरकनि बागै खरांति साननि बागै जों सामखायतो तखनसो नरक अटैक खालायगा आं ताखनो सायनिखौ तामावनाय सिनि तिप्रासानि फिना आं ताखनो वानसुगै कुल पायाखौ आबनि बागै आं कयनाय पाइथांगा आबना सानाय FIR तक खालायनाय नो पुइला आं जंखा FIR खालाया बिकज नोंबो तिप्रासा आंबो तिप्रासा होनाय किन्तु सेकेंड टाइम आं जंखा
nung tini abahaike samung tang khamani nung next time tai khorok sanaba nung atike samung tang so nungbo jodi ani video nugi tongke miya khoro hoyto bang nono sini miya khono nono tikhlainani ani 5 minute ni byapar hoya তখন nung tiprasa hone ang nono kono farak khlailiya miya go তখন আর কয় নাই nung jodi nini sini mung jodi rugui nakar mung sanke hoyto bang abaha affair ra abro khlai khono mane karan jini bokha onek kuwa jung dofana hamjago tiprasana hamjago lukurokna hamjago aboni bagai কিন্তু nung tabuk sajarate jebabe ano still ang tabuk onek bithi masaka ang phungni simi tabuk sajarate kok saimi ang tabuk se kisa kahamke kok saimana bithi samani ang takhono sawi dong pura pura background rok so abono paine ang affair khani baddong nai tai lukurok jara lugui tong nai jungno jara media tong nai ji kono jara sini saga atike attack ongui mano আর অঙ্গি ফানা जों आबनि बागै तामो खलायनाय जों खरां माति सालायनाय सानिको आसनो नरे जतन बेलाखिनो हामबाय तिब्रासा आयु लब्थ थानसा नि मारे बिस्काव याप्रि सेतो आबहायके सामुसिद्रा तांनायरो दाक्तिनो कमन